खुलुमबाय आं बे समाव मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैलायबाय रायजोफोर आलादा रायजो दुवारा ओनसोलखौ थाबैनो मोननो थांसिगोन बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों पारमिनास नार्जारी बिथाङा बे समाव पारमिनास नार्जारी बिथाङा गावजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लाफानानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों बिथाङा मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाग्रो बिनि उनाव नोंथांनि गोसोआवहाय बे सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। बे बिजुलिपारा गामियाव कोअर्डिनेशन कमिटि दुवार ओनसोल नौनोगोर सिखनाझार प्रदेश डिमान्ड कमिटिनिफ्राय जोङो मोनसे सावराय मेल रायजो राजाफोरजों बेहाय जुथुमदों दा जोङो गुवारैनो सावरायबाय जे जोङो जोंनि गोमानाय हाखौ दुवार ओनसोल नौनोगोर सिखनाझारनि जे हा जोंहा जे राजा बा रानि जायफोर दङमोन होननानै जारिमिनाव गोदोनिफ्राय जों खोनाबोबाय थानायमोन दा बियो स्राङाव फैबाय जे जोंनावहाय दिनैनि दिनाव राजाबो दं रानिबो दं जोंनि हाबो दं लोगोसे जोंनि जे बे हाया 200-250 बोसोरनिफ्राय जे मोनसे जोङो खुंथायनिफ्राय जोङो गोजानाव थानांदोंमोन दा बेफोरखौ गासैखौ लानानै जोङो फारि फारि बिजिर जोङो सावरायलायबाय आरो बेहायनि रायजो राजाफ्रा मोजाङैनो बुजिबाय रेसपन्स होदों आरो धन्यबाद होबाय बे गामि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बाथ्राया जाहैबाय जोङो जे फैगौ समफ्राव जे जोङो भारत बा महामान्य जे सुप्रिम कर्ट भारतनि जोङो बेहाय जोंनि गोमानाय हाखौ लानानै जे ट्रिटिफोर दङ दुवार्स वारनिफ्राय लानानै सिनसुला ट्रिटि पुनाखा ट्रिटि आरो लोगोसे जोंनावहाय दिनैहाय जारिमिनबो दङ नौनोगोर सिखनाझारनि दा बेफोरखौ लानानै जोङो स्पस्ट' जे जोंनि गोमानाय हाखौ बा जोंनि अधिकारखौ जोङो निस्सय मोनफिनगोन होननानै जोङो फैगौ समाव सुप्रिम कर्टआव मोनसे केस फाइल खालामनो नागिरदों बा सुप्रिम कर्टनिसिम थांनो नागिरदों आरो जोङो फोथायनाय दं जे सुप्रिम कर्टआ बे जोंनि गोमानाय हा बा जोंनि जे रायजो बा राजानि जे अधिकार बा बे हालामखौ लानानै जोंनि जे खुंथाय दंमोन दा भारत सरकारनि सिङावनो भारतनि संबिधाननि सिङावनो जेन' जोंनो थाबैनो बे एलेखाखौ लानानै 18 दुवार्स इंक्लुडिं सौदिया फ्रन्टियार ट्रेकसिम तिस्तानिफ्राय लानानै सौदियासिम बे 18 दुवार्सखौ लाफानानै जे नौनोगोर सिखनाझारनि जे खुंथाय बे खुंथायखौ जोङो भारतनि संबिधाननि सिङावनो मोनसे आलादायै मोनसे न'खर रायजो बा रायजो सेपारेट स्टेट जेन' भारत सरकारा थाबैनो दानानै होयो बिनि जुनै जोङो हा हुनि खोथाखाय जोङो गासै ट्रिटिफोरखौबो लाजोबबाय लानानै जोंनाव दिनैहाय गासिबो जोंनाव डकुमेन्टेसना दंजोबो थ' लोगोसे जोङो होनदों नोंथांमोना बे ट्रिटिफोरखौ फरायला बुजिगोन जे बे हाया जेब्लानाखि भारत स्वाधीन जाखांनायनि उनाव 1949आव इन्स्ट्रुमेन्ट अफ एक्सेसन जेब्ला जायो बे हाखौ मानो आसामा सोनो हादिया बे 18 दुवार्स बा सौदिया फ्रन्टियार ट्रेकसिम बा नोङो कुचबिहार महाराजाबो 28 आगस्ट 1949 मार्जारजों बे 18 दुवार्स आरो नौनोगोर सिखनाझारखौ मानो सोनो हादिया बा नोङो बे हाखौ भुटाना फ्रेन्डशिप ट्रिटिनि नामैसो दिनैनि दिनावहाय बे हाखौहाय भारतजों सोनानै दोननानै दङ दा लोगोसे जों बे स्पस्ट' जाबाय जे बे हाया भुटाननिबो नङा सिक्किमनिबो नङा भारतनिबो नङामोन आसामनिबो नङामोन कुचबिहारनिबो नङामोन दा ओंखायनो बे मथा मथि 50,000 स्कुवार किल'मिटार जे बे हालाम बे हालामनि गासै तथ्य आरो जारिमिना दिनै जोंनि सिगाङाव दा बेफोरखौ लानानै जोङो फैगौ समाव सुप्रिम कर्टआव मोनसे पिटिसन हैगोन आरो बिनि जुनैनो गासै रायजो राजाफोरखौ जोंनो दरखार आरो बिसोरनि सहाय सहिदाखौ जोंनो दरखार दा बेफोरखौ लानानै जोङो परिबर्ति टाइमाव गामि गामि ओनसोल टाउन गोरों गोरा इन्टेलेक्सुवेलफोरजोंबो जोङो सावरायगोन बा गिदिंगासिनो दङ जोङो दा निस्सय जोंनि बर' हारि बा जोंनि जे जाथि हारिनि जे गोलाव समनिफ्राय मोनसे डिमान्ड आलादा न'खर रायजो बा सेपारेट स्टेट बेखौ जोङो स्पस्ट' खालामो जों फैगौ समफ्राव जोङो थाबैनो आलादा रायजो बा नौनोगोर सिखनाझार दुवार ओनसोल हालाम बे रायजोखौ जों मोनफिननो थांगासिनो दं बेनो जाहैबाय जोंनि नौनोगोर सिखनाझारनि जारिमिनारि आरो बे जाहैबाय नोंथांमोना जेब्लानाखि जे
सालास्ताम्बा राजाया म्लेसा डाइनेस्टि गायसनखाङो बा बिनि प्रफेसरखौ लानानै राजधानि खालामनानै जेब्लानाखि 21 जन राजाफ्रा खुंखाङो थारमाने दानासुर बानासुर बान राजा मोनथैखांनायनि उनाव बे म्लेसा डाइनेस्टिखौ सालास्ताम्बा राजा गायसनखांनायनि उनाव खुंथाय खुंखांनायनि उनाव जेब्लानाखि 10th सेन्चुरिसिम बिथांमोना खुङो 7th सेन्चुरिनिफ्राय दा बे डाइनेस्टि बायफुरखांनायनि उनाव जेब्ला मुगलफ्रा बे डाइनेस्टिखौ गाग्लोबो बिनि उनाव बुरलुंबुथुरनि साहा 1191 निफ्राय बे 12 चिफटेन्स अफ मे चिफडम्सनि जे जायफोर माने चिफटेन्सफोर दंमोन थारमाने बे बुरलुंबुथुरनि साहा बे लेखाखौ नाहि आहम नाहि नोङो कुचबिहारि कच बे लेखाखौ रावबो खुङामोन बाव गोदोनिफ्रायनो चिफटेन्सफोरनि राज सोलियोमोन दा बे चिफटेन्सफ्रानो नोंथांमोना मिथिगौ बे 18 डुवार्सखौ लानानै 12 चिफटेन्स अफ कनफेडारेसन अफ मे चिफडम्स होनो थारमाने 12 जन बिरगोन बे लेखाखौ अराय टाइम खुंबोबाय थायोमोन आरोबाव खुनु मुगलनि प्रभाब गैया आरो बे लेखायाव खुनु आहमनि प्रभाब गैयामोन जेब्लानाखि माबा मोनसे घटना जायो बिसोर 12 जन मिलायनानै बिदा फंबायनि फिसा बिसोर गासैखौबो होखारहरोमोन थारमाने बे लेखा स्वाधीन भाबैनो जोंनि 12 जन चिफटेन्सफ्रा बे लेखाखौ खुंबोयोमोन दा बिनिफ्रायनो फैयै जेब्ला इंराजि मायथाइनि 1991 नौनोगोर सिखोना जाहारखौ लानानै बे 12 चिफटेन्सनिफ्रायनो जे नौनोगोर माने जायगा आरो बे मोनसे राज मा होनो थावनि आरो लोगोसे जाहैबाय सिखोना जाहार होननाया मोनसे जायगानि मुं दा बे 1191 आव अख्रांफा मुराद बिथाङा बे नौनोगोर डाइनेस्टिखौ गायसनो मुराद माने गोदो बर'आव मुराद होनामोन राजा होनामोन मुराद अख्रांफा माने राजावखा राजा महाराजाखौ होनो अख्रांफा दा बुंनो थाङोब्ला 850 बोसोर मिनिमाम बिनि सिगां नौनोगोर सिखोना जाहाराव जोंहा डाइनेस्टि दंमोन राजा दंमोन रानि दंमोन दा बियो बिथांमोननि मोनसे क्रन'ल'जि बा बंसाबुलि फैयै फैनानै जोंनि नौनोगोरा सिखोना जाहार नौनोगोरा 1700 ख्रीष्टाब्दआव बायफ्रुयो थारमाने 1774 आव बे बिदांस्रिया जेब्ला ब्रिटिशफ्राबो ओरै दावबोयो इस्ट इन्डिया कम्पानिया दा बे समाव जे ब्रिटिश फर्सजों आरो बे बिदांस्रि मानि फर्सजों जेब्ला संकस दैयावहाय जुद्ध जायो 1773 नि उनाव दा बे समावहाय बे बिदांस्रिया मोनसे ट्रिटि होनाङो ट्रिटि माने सुक्ति होनाङो बे सुक्तिनि कन्डिसनानो जाहैबाय जे गतै नौनोगोरनि सायाव मोनसे टेक्स बहायो 1,90 लाख नोंथांमोनाबो फरायला मिथिनो हागोन बै समनि लोगोसे जाहैबाय जम दैनो मोना जुद्धआव जेननायखाय जे नौनोगोरबासिया आरो हाथियार दैनो मोनला जम माने हाथियार लोगोसे फिसा बंस गैयैखाय सांग्रेमा होनानै फिसा हिनजावखाय डक्ट्रिन अफ लेप्सनि तहत सत्य बिलुप्तिनि आयेनजों गतै नौनोगोरखौ सेना लानायनि मोनसे षड़यन्त्र ब्रिटिशफ्रा खालामो दा बेनो जाहैबाय जोंनि नौनोगोरनि बायफ्रुजेननाय डाइनेस्टिया बेनि उनाव ब्रिटिशफ्रा 17th सेन्चुरिनि उनाव बे नौनोगोरखौ डिभाइड एन्ड रुलनि पलिसियाव फिसा राजा गायसननानै जे टेक्सफोरखौ 1,90 लाख जे गायसननानै होजानाय बा बहायनानै होजानाय नौनोगोरनि सायाव बेखौ मोननो जुनै ब्रिटिशफ्रा फिसा बिजनी राजा सिलिज्ला राजा अभयापुरी राजा गौरीपुर राजा बेबादि खालामनायसै दा बे रोखोमै नौनोगोरखौ हामेशानि जुनै सिफायजोबनो बा नोङो डाइनेस्टिखौ फोजोबनायनि मोनसे षड़यन्त्रजों जेन' बे लेखानि सासनखौ ब्रिटिशफ्रा अराय टाइम मोनबाय थायो बे रोखोमै जोंखौ षड़यन्त्र खालामनानै बै टाइमाव जे जोंनि मुराद अख्रांफा गायसननाय जे नौनोगोर सिखोना जाहार बे हादोरखौ सेनानै लायो आरो परबर्ती समायाव सिखोना जोहोलावनि जे बंस बा नोङो बिदांस्रिनि जे बंस बियो फैनानै दिनैहाय जोंनि मोगथाङाव रानि राजकुमारी दैमारिया दिनै बिनि लेगेसिया दङ लोगोसे जाहैबाय जोंनावहाय आरोबाव गोबांथार माने लेगेसिफोर दङ जेखौ जोङो परबर्ती समाव सुप्रिम कर्टआव जों प्रडिउस खालामहैगोन दा बिथांनि बंस फिरि 12 फिरिनि उनाव जे श्रीमा बा बिदांस्रिनि फिसौ बियो जोंनाव दङ दा बिथाङानो नौनोगोर सिखोना जाहार दुवार ओनसोलखौ लानानै मोनसे सुप्रिम कर्टआव क्लेम खालामगोन जे जोंनि हा जोंनि डाइनेस्टिनि हामोन बेखौ मोनफिननो जुनै जोङो सुप्रिम कर्टआव जायनि जुनै केस होनो थांगासिनो दं लोगोसे गतै जातीय दल संगठन बा बिभिन्न दल संगठना जों लोगोसे सापर्ट होगोन थारमाने बिथांनि टाइटेला जाहैबाय जिलिदुवार
राजकुमारी रानी दैमारि बिसोरनि बंसफोरखौ जिलितदुवार होनोमोन। दा जिलितदुवार माने दुवार ओनसोलनि दरखं बे बेंग्राफोरनि जायफोर मेन 18 दुवारजों लोगोसे सदिया फ्रन्टियार ट्रेक लादाख दुवार जायफोर दरखंखौ बेङोमोन बिसोरनो जिलितदुवार आरो बिसोरनि बंस डिसेन्डेन्सफ्रा दिनैसिम दङ। ओंखायनो जों स्पस्ट लोगोसे जोंना दुवार सालामनि दुवार वारनि सिनसुला ट्रिटि पुनाखा ट्रिटि 1949 आफ्टार इन्डिपेन्डेन्सनि ट्रिटि इन्ड' भुटान फ्रेन्डशिप ट्रिटि जायखौ होनो बेहाय रोखा लिरनाय दङ बे हायाव जुदि माबाफोर भबिष्यतआव जुदि डिसपिउट एराइज जायोब्ला बहाय भुटान आरो भारतजों सरकारजों सावरायनानै बा जाय जों दिनै हा बिबाय डिसपिउट एराइज जाबाय जों रायलायनानै त्रिपाक्षिक रायलायनानै बे हालामनि सायाव समाधानखौ खालामनाय होनाय जागोन होननानै लिरनाय दङ। लोगोसे बे हाया भुटाननि नङा जों स्पस्ट भाबै होनगोन भुटाननि हाया 32 स्कुवार किल'मिटारल'मोन। बेखौ 1949आव घुरायफिनना हरनाय जादों जवाहरलाल नेहरू मोना। थारमाने देवथां दावांगिरिया जेब्ला 1864-65नि जुद्धआव बे एलेखाखौ ब्रिटिशआ भुटाननि टेरिटरियाव हाबनानै बांसिन एलेखाखौ सेहैनो हायो। भुटियाफ्रा खारबाय दा बेखौ बिबाय थाफिनोमोन बिसोरो। मानसिफ्रा होनो जोंनि मिसकनसेप्ट गोरों गोराफ्रा होनो गासिबो बले भुटाननि गोजामोन। भुटाननि हाखौथ' गथाय हरफिनबाय 1949आव गथाय हरफिनदों। दा बे बाखि थानाय 50,000 स्कुवार किल'मिटारा सोरनि हा आरो नोंथांमोना नायनो हागोन ट्रिटि जे 28 आगस्ट 1949आव कुचबिहारा भारतजों मार्जार जादों। कान्चन प्रभा देबिया जादों 1949आव। गपिनाथ बरदलैनि नेतृत्वआव 1947नि उनाव 1949आव सामिल जादों। होमब्ला बे हालामखौ मानो सोनो हायाखै? बे हालामा जाहैबाय जोंना 8 आगस्ट 1949आव आलादा भाबै दार्जिलिंआवसो एग्रिमेन्ट जानानै हाबदों। होमब्ला बे स्पस्ट बे हाया आसामनि नङा, बे हाया कुचबिहारनि नङा, बे हाया भुटाननि नङा, बे हाया सिक्किमनिबो नङा। बे हाया जाबाय नौनोगोर सिखनाझारनि दुवार्स 18 दुवार्सजों इनक्लुडिं जे दुवार ओनसोल नौनोगोर सिखनाझार प्रदेशनि हा जिखुनाखि जों मोननो परिबर्ति टाइमाव सुप्रिम कर्टआव थांगासिनो दङ आरो जोंनि रायजो मोननाया खाथिसै होननानै रायजो राजाफोरखौ जोङो दिनै 100% जोङो आश्वास होदों। मानोना जों मिथिगौ बे ट्रिटियानो साफिसियेन्ट। लोगोसे जोंना जारिमिनबो थाबावबाय। दा बिनि अनगा जेबो राहा लामा गैला बर'फोरनाव। जुदि न'खर रायजो आलादा रायजो नांथारगौब्ला बे मोनसेल' लामासै। बेजोंनो ज' जोङो गणतान्त्रिक प्रक्रियाजों गान्धीजिनि नितिजों थांनानै जोङो जोंनि डिमान्डफोरखौ साबायस्थ' खालामगोन आरो गोख्रैनो जों खोनानाय मथेब्ला 2024नि डिसेम्बर मासनि विन्टार सेसन पार्लामेन्टारि बर्डआव 7था गोदान रायजो जानो थांगासिनो दं। जायनि जुनै जों होनदों जोंबो मालायनि रायजो दानो नागिरनाय समावनो मुरामुरि मालायनो ओंखाम खुरना होनो गावनि फिसाफोरनो ओंखाम खुरनो होनाय टाइमाव जोंबो ग्रोब सहैनानै जोंबो मोनजाफागोनखौ जोङो रायजो राजानो फोरमायदों आरो जोङो 100% जों देरहागोन आरो जोंनि भबिष्यतआ मोजां आरो रायजो मोननाया खाथां।